साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, दिनैनि समाव गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायो। गोबां जायगायावनो नोंथांमोना नुदों जानांगौ, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टनि मुंखौ मानियो, जेरावहायनो जिसु ख्रिस्टनि मुङै सभाफोर एबा प्रग्रामफोर खालामनाय जायो, आरजनि सभा खुंनाय जायो। बैफोरबायदि फाइलाइफोराव गोबांफोरानो थाङो जायफोरा जिसु ख्रिस्टनि मुंखौ फोथायो। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, जाय सुबुंफोरा बेबायदि फाइलाइफोराव थाङो, बे गोनांथि नङा जे साफ्रोमबो सोरगो रायजोआव सहैगोन। बबेबा फाइलाइफोराव, बबेबा सेमिनारफोराव, बबेबा सभाफोराव, बबेबा आरजनि फाइलाइफोराव थांब्लानो जे सोरगो रायजोखौ मोनहैगोन, बे बाथ्राया सैथो नङा। अब्ला जिसु ख्रिस्टजों लोगोसे सोर सोरगोआव थांगोन? माबायदि सुबुङा सोरगोसिम सहैगोन एबा हाबनो मोनगोन? दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं बुंनो नागिरदों दि जुदि नोंथाङा सासे फोथायारिब्ला, जुदि नोंथाङा जिसु ख्रिस्टनियाव फोथायोब्ला, गिर्जायावबो थाङो, आरजबो खालामो, अब्ला दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथि जागोन। मानोना दिनै नोंथाङा सैथोखौ मोनथिगोन, नोंथाङा जे थारैनो सोरगो रायजोआव थांगोन ना थाङा। दिनै इसोरनि बोसोननि गेजेरजों नोंथांनो मोनथिहोगोन, जुदि नोंथाङा गिर्जायाव थाङोब्ला, आरजबो खालामोब्ला, बाइबेलबो फरायोब्ला आरो गावखौबो नोङो सासे ख्रिस्टियान होननानै बुंनानै लायो, अब्ला नोङो थारैनो सोरगो फारसे दावगालांगासिनो दङ ना नोंथाङा एसेबो आवगायलाङाखै? दा बेफोर गासै बाथ्राफोरखौनो आङो नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय बुंनो थांगासिनो दङ, इसोरनि गोथार बोसोननि गेजेरजों। बेनिखायनो भिडिअखौ गोसो होनानै नाय आरो बाथ्राखौ बुजिनो थाखाय नाजागोन, मानोना बियो नोंथांनि आत्मिक जिउजों सोमोन्दो थानाय मोनसे भिडिअखौ स्किप खालामनानै बारलांथारनो नाङा आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि उनाव बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामनानै होगोन, मानोना बे गोनांथार मिथिनांगौ बोसोना बिथांमोननियावबो सहैथों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, गोबाव खामलिया, जों सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। अब्ला नायगिरि लोगोफोर, आङो बुंखादों दि जे दिनैनि जिथु सावरायनाय जागोन, बे सावरायनायानो जागोन साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंनि बाथ्राखौ जोङो दिनै सावरायगोन। थारैनो साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा सोरगो मोनगोन ना? थारैनो जिसु ख्रिस्टआ गोख्रैनो जोंखौ जोमैयाव लांनो फैसिगोन आरो जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोमैयाव फैगोन, बै समाव हायाव थानाय जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि सोलिबाय, बिथांमोनाल'सो सोरगो फारसे लांखोजागोन। आरो जायफोरानो जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि सोलियाखै, जायफोरानो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोङासै, बिसोर गासैबो थालांगोन। अब्ला गोनांथिया मा एबा गोनांथिया मा दं? नोंथाङा दिनैनि समाव बबेबा मोनसे गिदिर मण्डलीनि सासे सोद्रोमा जाबाय, एबा नोंथाङा सासे बाप्तिस्म लाबाय, नोंथाङा सासे बबेबा गिदिरनिख्रुइ गिदिरसिन मण्डलीनि सासे मेम्बार जाबाय, बेफोरजों नोंथाङा जे सोरगो मोनहैगोन बेखौ थि बुंनो हाया। नोंथाङा बाइबेलनि बायदियैसो सोरगोखौ मोनगोन एबा बाइबेलनि हिसाब बायदिसो मोनगोन। नोंथाङा थांना थानाय समायाव गासैबो आयेन बिधानफोरखौ मानिनायनि गेजेरजों, बाप्तिस्मा लानायनि गेजेरजों, गोथार जिउ खुंनानै, जिसु ख्रिस्टखौ गावनि सासे बासायगिरि होननानै मानिनायनि गेजेरजों, पाप गैयै जिउ खुंनायनि गेजेरजों, बेफोर गासै खामानिखौ मावब्लासो सासे सुबुङा सोरगोखौ मोननो हागोन। अनजाग्रा लोगोफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। बे संसाराव गोबां बेबायदि सुबुंफोर दङ, जायफोरा जिसु ख्रिस्टखौथ' फोथायो, नाथाय बिसोरहा उद्धार जायाखै। बेबायदि गोबां सुबुंफोरबो दङ, जायफोरा गिर्जायाव थाङो आरो गोबां जायगाफोराव थांनानै बिसोर खर'बो गंग्लायहैयो, आरजफोर खालामहैयो आरो बेबायदिनो गिर्जायावबो थांनानै बिसोरो खर' गंग्लायै आरज गाबहैयो। बेफोरबायदि गासै खामानिखौ मावनायनि गेजेरजों सासे मानसिया जे सोरगो रायजोखौ मोनगोन, बे बाथ्राखौ थि बुंनो हाया। मानोना सासे मानसिया जुदि सोरगो रायजोखौ मोननांगौब्ला, सोरगो रायजोसिम थांनांगौब्ला, बियो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायखौ लाखिनांगोन। औ नंगौ, जिसु ख्रिस्टखौ गावनि सासे जिउनि उद्धारकर्ता होननानै नाजावनांगोन आरो बिनि फोरोंनाय बायदि सोलिनांगोन आरो बिनि बोसोन बायदि सोलिनांगोन। बेयो गोबां गोनांथिथार। अब्ला दिनै जोङो इसोरनि बोसोननि गेजेरजों नायगोन दि सासे ख्रिस्टियान सुबुंनि बिबाना मा, मावनांगौ बिबाना मा। दिनै गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा संसारनि बाथ्राफोरनि गेजेरजों, संसारनि खामानिफोरजोंबो थांनानै थानो हास्थायो। संसारिक साननाय, संसारि सोदोबफोरखौबो गावनि जिउआव दोननानै सोलिगासिनो दङ आरो बे मानसियानो गिर्जायावबो थांनानै गावखौ आङो जिसु ख्रिस्टनि, आङो ख्रिस्टियान होननानै बुंना लाहैयो। आरो बे सुबुङानो संसाराव जेरै मानसिफोरा सोलिबाय थादों, संसारनि सोलिनाय बायदि बे सुबुङा बेबायदिनो सोलिगासिनोबो दङ। बियो रागाबो जोङो, बियो गुबुनखौबो रायो आरो बियो नंखायबो बुङो, बियो जिनाहारिबो खालामो, बियो बिरि सिगारेटबो सोबो आरो बियो थांखुबो जायो आरो बियो जौबो लोङो, बियो फेग्लुङोबो आरो बेफोरबायदि गोबां खामानिफोरखौ मावो आरो बियो गावखौनो बुङो आङो सासे ख्रिस्टियानबो होननानैबो बुङो। बेबायदि सासे फोथायारिया मा, बियो सोरगो मोनगोन ना एबा सोरगोआव थांगोन ना? माब्लाबाबो सहैनाय नङा, माब्लाबाबो मोननाय नङा। बाइबेला बे बिसयाव बुङोदि जुदि नोङो उद्धार मोनबायब्ला, नोङो जुदि बासायजाबायब्ला, नोंनि स्वभाबफोरा, नोंनि आखल आखुफोरा सोलायनांसिगौ एबा सोलायो। नोंनि आगुनि जिउआ सोलायनो नांगोन। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, दिनै मा जागासिनो दङ? मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंल'। बियो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों दि जेन बिनो सोखाजानायखौ नांगौ। सोरनिबा जिउआव गोबां बेरामफोर दङ,
सोरनिबा जिउआव गोबां दुखु दाहाफोर दङ, जेंनाफोर दङ। बिनिखायनो बिसोरो जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैयो, मानोना जिसु ख्रिस्टआ सोखानायखौ होयो, जेंनाखौ गोजान खालामो आरो मोजां खालामो। आरो जेब्ला बेफोर गासैखौबो मोनबाय, बिनि उनावनो सासे मानसिया सानो जे आं उद्धार मोनबाय होननानै गोबाङा साननानै लायो। अनजाग्रा नायगिरिफोर, सोरबा सुबुङा जिसु ख्रिस्टनिफ्राय बेरामनिफ्राय सोखाजानाय, दुखुनिफ्राय, जेंनानिफ्राय, खैफोदनिफ्राय बारग'नाय, बेफोर गासैखौ मोननायानो जे उद्धार जाबाय, बियो बे ओंथि नङा। बासायजानायनि बे ओंथि नङा। सोरबाया सोखाजादोंब्ला, सोरबाया मोजां जादोंब्ला, माबा मोनसे जेंनानिफ्राय खैफोदनिफ्राय गदोंब्ला बे जे बासायजाबाय, उद्धार मोनबाय, बे ओंथि नङा। उद्धार मोननाय एबा बासायजानाया अब्लासो जागोन जेब्ला सासे बेक्तिया, सासे सुबुङा जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन आरो नाजावगोन आरो बिनि बोसोननि बायदि, बिनि आज्ञानि बायदि सोलिगोन। अब्लासो जागोन उद्धारा आरो अब्लासो सोरगोखौबो मोनगोन। संसारनि बाथ्राफोराव गोसो होयोब्ला, संसारनि खामानिफोराव गोसो होयोब्ला जों माब्लाबाबो सोरगोखौ मोननाय नङा। नोंथांमोननो मोनसे आं बाइबेल सिरि फरायनानै होनो हास्थायदों। बेनो जाबाय माथाइनि 16:24 सिरि। जिसुआ गावनि सेलाफोरखौ होनदों, सोरबाया आंजों फैनो गोसो जायोब्ला बियो गावनि थाखै गासैखौबो नागारथों आरो गावनि क्रुसखौ बाननानै आंनि उन उन फैथों। जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरनो मा बुंदोंमोन? जुदि नों आंनि उन उन फैनो नागिरदोंब्ला एबा हास्थायोब्ला, नों जुदि सोरगो मोननो हास्थायोब्ला, नों जुदि इसोर थाग्रा जायगायाव थांनो हास्थायोब्ला, बिनि माने सोरगोखौ नागिरोब्ला, अब्ला गिबिसिनथारावनो मा खामानि मावनांगोन? बे सुबुङा गावनि थाखाय गासैखौबो नागारनांगोन। जिसु ख्रिस्टआ बुङोदि बियो गावनि थाखाय गासैखौबो नागारथों आरो गावनि क्रुसखौ बाननानै आंनि उन उन फैथों। जिसुआ बेबायदि होननानै बुंदों। दिनैनि समाव फोथायारिफोरा जिसुखौथ' इसोर होननानै बुङो, नाथाय बियो गावनि थाखाय गासैखौबो नागारनो हाया। गोसोनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ नागारबोजोबनो हायाखै। जेखौनो मोजां मोनदों बेखौनो मावदों। गोसोआव जिखौ हास्थायदों, गोसोआव जिखौ सानदों बेखौनो लादों आरो जिउआव थांनानै थादों। गावखौ नेवसिनो हायाखै एबा गावखौ हमथानो हायाखै। नोंथाङा जुदि हमनानै ला, नोंथाङा जुदि बिरि सोबनो मोजां मोनोब्ला नोंथाङा बिरि सोबगासिनो दङ। गाल फारसे जिसु ख्रिस्टखौबो सिबिगासिनो दङ, बाख्नायगासिनो दङ, महिमा होगासिनो दङ। बेबायदि जों जाया। बेनिखायनो जिसुआ बुंदों, गासैखौबो नेवसिजोब, नागारबोजोब होननानै। बे संसारनि गासैखौबो नेवसिजोब। बे संसारनि बेसाद आरो मुवाफोरा एबा लुबैनायफोरा, जाय लुबैनायफोरा नोंखौ थैनाय फारसे लानानै थाङो, बेफोर गासैखौबो नेवसिजोब आरो आंनि उन उन फै होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदों। अब्लासो सासे सुबुङा सोरगोआव हाबनो मोनगोन। जिसु ख्रिस्टआ बयनिख्रुइबो गोनांथि बाथ्रा बुंदोंमोन, बे जाहैबाय गावनि क्रुसखौ दैखो होननानै। गावनि क्रुसखौ दैखोना ला होननायनि ओंथिया बे नङा जे जोंनि गोदोनायाव जोङो बबेबा फिसा क्रुसखौ गाननानै लानाय, बे ओंथि नङा। दंफां थुख्रानि क्रुस गाननायखौ होनाखै, बबेबा सनानि क्रुस बानायनानै गाननायखौ होनाखै, बबेबा रुफानि क्रुस गाननायखौ बुङाखै। जिसुआ बुंनाय बै क्रुसनि बाथ्राया बे नङा। बै जिसु ख्रिस्टनि क्रुस, जाय क्रुसखौ जिसु ख्रिस्टआ गावनो दैखोदोंमोन, जायखौ बियो फाफ्लियाव रोगादोंमोन। जि क्रुसनि बाथ्राखौ बुंदों जिसु ख्रिस्टआ, बे क्रुसनि ओंथियानो जाहैबाय सैनांनाय, मुगै जानाय, निन्दा हेव खालामजानाय आरो गासैखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै सैसोनो गोनां जानाय। मानोना जिसु ख्रिस्टखौ नाजावनायाव बेफोरबायदि सैनांनाय, खैफोद, जेंनाफोरा फैगोन। बेखौ बाननानै थाबायनो नांगोन। जेब्ला जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय होननानै मोनथिगोन, संसारनि मानसिफ्रा, गोबां मानसिफ्रा मुगैगोन, ठाट्टा होगोन, नेवसिगोन, सहाय होनाय नङा। गासै प्रब्लेम्सफोरा फैगोन। बै प्रब्लेम्सखौ गावनो दैखोनानै थाबायलांनो गोनां जागोन, जौगालांनो, दावगालांनो गोनां जागोन। बेसो सैथो क्रुस। बे क्रुसखौनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, बाननानै फै, नोंनि क्रुसखौ नों बान होननानै। बे ओंथिया बेनो। जेब्ला जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दैखोबाय, जिसु ख्रिस्टखौ साबुकदों बुदोंमोन, बिखौ लासिंसिं फोनांदोंमोन, बिखौ बिनि खावलायाव सोबादोंमोन, बिनि मोखाङाव खुदै मुजुदोंमोन आरो बिनि बिखुङाव गोबां साबुक बुनायनि उनाव आरो बिखौ मोनसे क्रुस बानहोनानै गलगथा हाजोसिम लानानै थांदों आरो बिखौ बै क्रुसावनो सिथारबाय। बेसो गुबै क्रुसनि ओंथिया। आरो गावनि क्रुसखौ दैखोनानै आंनि उन उन फै होननायनि ओंथियानो जादों, जेब्ला जिसु ख्रिस्टखौ सासे मानसिया नाजावो, बै समाव जिथु फैनाय जेंनाफोर, बै जेंनाफोरनि सोमोन्दैसो बुंनाय जादों। बे जाहैबाय जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ नाजावो, अब्लाना समाजा मुगैगोन, सुबुंफोरा मुगैगोन, समाजफोरा बेजिति खालामगोन, गोबां ठाट्टा होगोन, सहाय मोननाय नङा। नोंखौ हयथ' जानो हागौ, नोंखौ बुथारनोबो नागिरनो हागौ, नोंखौ बुनोबो नागिरनो हागौ। नाथाय बेबायदि बेलायावबो बिथांमोनखौ नोङो निमाहा होनानै गावनि दुश्मननि थाखाय आशीर्बादनि थाखाय आर'ज खालामनो, निमाहानि थाखाय आर'ज खालामनो जेब्लासिम हायो, बैसो सैथो क्रुसखौ दैखोनाय। नाथाय दिनैनि फोथायारिफोरखौ एसे नायनायसाय। जुदि बहाबा माबा मोनसे सै होनाया फैयोब्ला, अब्ला बै ख्रिस्टियानाबो बिरुदाव गसङो आरो बुङो, नोङो आंखौ माबायदि बेबायदि बुंनो हाखो, नोङो आंखौ माबायदि बुनो हाखो, नोङो आंखौ माबायदि सै होनो हाखो होननानै बेबायदि उल्थायै गसङो।
नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर जिसु ख्रिस्टआ जोंखौ मा बुंदों? गावनि क्रुसखौ दैखो, निन्दा होजानायखौ सैसोनो सोलों। मानोना बुंखादों, आंनि मुंनि जुनै नोङो सैसोनो गोनां जागोन, सैहोजागोन होननानै बुंखादों। आंखौ नाजावनायखाय नोंसोरखौ मोजां गाज्रि बुंगोन। बेबायदि समाव सैसोनायनि गेजेरजों सासे ख्रिस्टियान सुबुङा गोसो सिङाव रंजाबाय था, मानोना आङो सोरगो रायजोनि धोनखौ सोरजिगासिनो दङ, आङो सोरगो रायजोनि थाखाय थामथिम जागासिनो दङ होननानै गोसोआव रंजाबाय था। नाथाय दिनै बेबायदि जागासिनो दङ ने? जेब्ला दिनै जिसु ख्रिस्टनि मुङै सैसो होनायखौ मोनो, सैसो होजायो, अब्ला दिनै माबायदि जायो? दिनै बेसो जायो, जुदि सोरबाया सैसो होजादोंब्ला जोंबो उल्थायै गसंगोन, जोंबो नांज्लायगोन, जोंबो बुज्लायगोन, जोंबो बेबायदि खामानिखौनो मावफिनगोन। बेबायदि गोसोनि मानसिफोरासो गोबां दं। जोंहा मोन्थाय दं, जोंखौ मानो सैसो होगासिनो दङ, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ गोबां बुङो। नाथाय अनजाग्राफोर, बोसोनाव लिरनाय दं, नोंसोर सैहोजागोन आरो नोंसोर बे सैहोजानाय लामाजोंनो सैसोनानै थाबायलांनांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंबो जुदि बैसोरबायदि सैहोग्राफोर जुदि जोंबो जाफिनोब्ला, बिसोर जेरै जोंखौ निन्दिदों, बिसोर जेरै जोंखौ खस्थ' होदों, बिसोर जेरै जोंखौ बुदों, बिसोर जेरै जोंखौ नायनो बादों, बिसोर जोंखौ गाज्रि गाज्रि बुंदों, बायदि रोखोम खामानि मावदों, जोंबो जुदि बेबायदि खामानिखौ मावफिनोब्ला दिनै बाइबेला नंखाय जागोन ना जाया? बाइबेलाव लिरनाय बाथ्राफोरा नंखायसो होननानै बुंजागोन ना बुंजाया? नाथाय जेब्ला सैहोग्राफ्रा जोंखौ सैहोबाय थागोन, जों सिरि थागोन, निमाहा होगोन, आर'ज खालामगोन, अब्लाना बाइबेला सैथो बुंजागोन। बेनिखायनो इसोरनि बोसोन फरायनो नागिरदों माथाइनि 10:25 सिरि। मानोना जाया गावनि जिउखौ बासायनो हास्थायो, बियो बेखौ खोमागोन, नाथाय जाया गावनि जिउखौ आंनि जुनै खोमागोन, बियो बेखौ मोनगोन। जायफ्रा गावनि जिउखौ बासायनो नागिरो, बिसोरो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बेबायदिनो जेब्ला गोबां ख्रिस्टियानफोरनि गेजेराव सैहोनाय एबा नारसिमनाय एबा प्रब्लेम्सफोरा जेब्ला फैयो, पारसिकिउसना फैयो, अब्लाना बैबायदि समाव गोबां नंखाय ख्रिस्टियानफोर, नंखाय बुंग्राफोर, गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोरा नुजायो। आरो बैबायदि समाव बिसोरो बुङो, जोंबो बेबायदि खालामगोन। जायफोरा जोंखौ पारसिकिउसन खालामदों, पारसिकिउसन होदों, सैहोदों, जों बिसोरनो खोन्थागोन, जों बिसोरनो देखायगोन, नोंसोर जेरै बुदों जोंबो बुगोन, नोंसोर जेरै सैहोदों जोंबो बेबायदि सैहोगोन होननानै बेबायदि उल्था उल्थायै गोबां बाथ्राफोर बुंग्रा ख्रिस्टियानफोरबो ओंखारो। आरो बेबायदि बुंग्रा ख्रिस्टियानफोर गोबां दं। माखासे मानसिफोरा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि गेजेरजों गावनि जिउखौ रैखा खालामनो नाजागासिनो दङ। नाथाय नोंथाङा जुदि जिसु ख्रिस्टनि थाखाय सैहोजादोंब्ला, आरो नोंथाङा जुदि नोंखौ सैहोग्राफोरनि थाखाय आर'ज खालामदोंब्ला, बिसोरखौ बोर होदोंब्ला, अब्लासो नोंथाङा नोंथांनि जिउखौ बासायनो हागोन। बे जाहैबाय नोंथाङा सोरगोआव फिथाइ मोनगोन, बे जाहैबाय नोंथाङा सोरगोआव बान्था मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, एसे साननानै नायदो, नोंथाङा सासे माबायदि ख्रिस्टियान जानानै दङ? मा नोंथाङा बेबायदि ख्रिस्टियान नामा जेरावहाय जिसु ख्रिस्टआ जेरै जानायखौ हास्थायो बेबायदि ख्रिस्टियान जानानै दङ ने? ना नोंथाङा बेबायदि ख्रिस्टियानसो जानानै दङ? ना दिनैनि नंखाय नाबि बायदि, ना सासे नंखाय फोसावगिरि बायदि, नंखाय पास्टर बायदि, नंखाय बिशप बायदि, जेराव बेबायदि गोबां जाबोगासिनो दङ, जेरावहाय बिसोरो गावनि गोसोनिल' बाथ्राफोरखौ बुङो, बैसोर बायदि मुंनिल' ख्रिस्टियान जानानै दङ नामा? ना नोंथाङा जिसु ख्रिस्टनि हास्थायनाय बायदि जानानै दङ? नोंथाङा जिसु ख्रिस्टनि हास्थायनाय बायदि जानायखौ हास्थायो ने? ना नोंथाङा संसारजों लोगोसे सोलिनानै गासैबो संसारनि बायदि जानानै नंखाय मिजिंखौ लानानै दङ, आं संसारनि बायदि सोलिनानैनो सोरगो रायजोआव थांगोन होननानै बेबायदि साननानै दङ नामा? बियो नंखाय जागोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदों, गावनि क्रुसखौ दैखो आरो आंजों लोगोसे फै आरो सोरगो रायजो मोनगोन। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बुंदों। बेबायदि जानायखौसो जिसु ख्रिस्टआ हास्थायो। जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि सोलिनाय, जिसु ख्रिस्टनि बायदि मावनाय। जेब्ला जोङो बेबायदिखौ मावगोन, अब्लाना जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा व्यक्तिफोरा सोरगो रायजोआव मोनहैगोन। नाथाय जुदि सासे ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्टखौ नाजावनानैबो संसारनि बायदि सोलियोब्ला, बियो माब्लाबाबो जानाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, आसा खालामदों नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो गोसोखांफिननो हादों होननानै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, एसे मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। थेंक इउ।